বদাং এখন পাল্লা কত আছে এটা ফের নাম্বার আপনি মাস্ক দিছে नोंथाङा थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर आं गासै बर'फोरखौसो बुंहरनो सानदों जायबायदि न'खराव फिसारि दं एबा जायबायदि न'खराव नैबे दा समाव दैज्लां बोथोराव ना पुवान एबा ना फिसा फिसिनायफोरनि न'खर जिखुनु लाखिगिरिनि बिथांमोननि सिगाङाव एसे हुसियार बाथ्रा बुंहरनो सानदों नोंथांमोना बे ससे क्लिप भिडिअखौ नायना ला बे भिडिअआ आसामिसबाबो माने बे बुस्थुआ आसामिस जाबाबो माने बे मानसिया माने बर'नावबो जिखुनु माने बेपारि मानसि नालाय सबनावबो फानहैखागोन आरो दै बिनि सायाव फंसे बाथ्रा सावरायगोन नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नायनांगौ दे ভালকে ধর বদাং এখন পাল্লা কত আছে এটা ফের নাম্বার আপনি মাস্ক দিছে ফের ফের নাম্বার মানুহ আপনি ঠকাই কি আছে টাকা দিলে এত নালগেই আপনি মানুহ কিয় ঠকাই আছে চিধা কো মানুহ কিয় ঠকাই আছে তো কো আপুনি ভাল কাম কৰিব লাগে মানুহ কিয় ঠকাইছে তো কো যদি আপুনি একবাৰত যদি 300 গ্রাম কে খায় আপুনি কিমান খাব আপুনি আপনি লাগে 2 টকা বেছিকে লওক চিধা কৈছো আপুনি পইচা কিয় খাই তো কো কিয় খাই ইমানকে আৰু তো মাছটো আপুনি মাৰলে মাছটো ইমান ডাগাত মাৰলে আপুনি তাত কিমান আছে হা মোক পগলা কি ক'ব আপুনি পগলা কি ক'ব আপুনি পগলা মোক কিয় ক'ব চিধা ক'ব মোক পগলা কিয় ক'ব কিয় ক'ব পগলা কিয় ক'ব আপোনাৰ ভুল হৈছে কওক ভুল হৈছে আপোনাৰ ভুল হৈছে না নাই ভুল হৈছে আপুনি এনেকা ক'ব আৰু নাই নকৰো চিনেমাৰ কোন ভাল আছিল দাদা সিনেমারা বিয়াপারা লাপারা এতে খাতিমুরা আৰু আপুনি এই কিমান দিনৰ পৰা কৰিছে কামটো মই 15 সিজন বিক্রি করো বেলেগ সিজন নকৰো আপুনি মানুহক ৰাইজক মানে ঠকাইছে আপুনি তাৰ মানে পালাটো মই ওজন নকৰো না নাই নাই আপুনি বেপাৰ কৰিছে আপুনি ডাকা ভালকে চাব লাগিব নাই ভাই আপোনাৰ ৰেনু আছে ডাকা বেশি বেশি কি দেয়া যায় না কিমান বেছিকে দিয়ে আপুনি যায় 100 গ্রাম 150 গ্রাম ওজন ওজনে যায় দিয়ে সবরি যায় মোক আপুনি পাগলা বুলি কিয় কৈছে এই ভাই বাদ মই পাগলা না আপুনি পাগলা কোনে পাগলা এইটো মই পাগলাইছে বাদ দি সব মাছ বেপাৰ ধৰিম মই সঁচা কৈছো যিমান আহে ন মই চবকে ধৰিম আৰু নেক্সট টাইম এনেকা ৰাইজক এনেকা নকৰিব আচ্ছা ঠিক আছে মই পুলিচক ফোন নাম্বাৰো সঁচা কৈছো কৈছো তো যদি মাৰে কিন্তু আপোনাৰ বেন পাই যাব মই এতিয়া ফোন মাৰিলে পুলিচক নালগে আপুনি বেপাৰ কৰক ভালকে কৰক গম পাইছে ঠগাই পেলাই বেপাৰ নকৰিব ঠগাই আৰু দাগা ফালতুনি নকৰিব 66 হা এনেকে মাছ মানুহক ঠগাই থাকে মানে ভালকে ধৰ বদাং মই সব বেপাৰী চেক কৰিম মই সব বেপাৰী চেক কৰিম মই এইয়া মাছ এই বেপাৰী দাদাৰ এই নমুনা দাগাত আছে আপোনাৰ মানে কি 1.5 কিলো হা মানে কি এটা দাগাত আধা কিলোকে এতিয়া হ'ব লাগিছিল 1500 গ্রাম হৈছে लोगोफोर नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय जानो हागौ बे मुस्लिमा माने दागा फाल्लानि एसे डिसटेन्स नङा होमबा लोगोफोर आजिखालिनि दिनाव गासैबो दागा फाल्ला सुनो रोङो केजि दागा सिनायो फवासे दागा सिनायो 50 ग्राम दागा सिनायो दागानि कारेक्ट बा जिखुनु कम्पिउटार सुग्राफोराबो मिथियो जिखुनु माने गोदोनि दिनाव माने जोंहा नैफ्राय बांसिन फालांगि बानायोमोन आरो बिनि गेजेराव दिनै नोंथांमोना नुनो मोनखाबाय जानो हागौ 1.5 केजि दागाजों 1366 ग्राम्स नङा होमबा लोगोफोर 1366 ग्रामल' जादों माने 1.5 केजि दागाया दै आधा केजि गरथाम दागाया मा जामोन नुनो मोनखो कम्पिउटार दागायाव 1366 मानना 1366 नङा होमबा लोगोफोर बे एसनि माने वेटखौ नुनो मोन्दों आरो लोगोसेयै बाखि पाल्ला मारिनाय आजिखालि बहुतानो मिथिखायो मुस्लिमफोरा गामि गामि ना फानोब्ला गासै न'खराव माबोरै थगायनो नाजायो लोगोफोर आं बेखौनो बुङो एसे हुसियार जा जायबायदि न'खराव ना पुवानफोर लाखिदों नङा होमबा लोगोफोर आरो जायबायदि न'खराव फख्रि थानानै माने हौवा मानसि गैया लोगोसे फैसा थाखाखौ हिन्जाव मानसिफोरनो माने होनानै दोनो ना फिसा लाखि होननानै नाथाय आं बेखौनो बुंनो सानोखि जायबायदि न'खराव जिखुनु आइजो गोजा मानसिब्ला नोंथांमोना न'खरनि जिखुनु खाथि खालायाव मानसिफोर दङब्ला बेफोरखौ लानानै एसे माने सुनायफोरखौ मोजां नायनो होनांगौ लोगोसे फैसा थाखाफोरखौ मोजाङै हरनांगौ लोगोसे माने न'फोराव माने एकदम फिसा फिसा कम्पिउटार खाताफोर थायो बे कम्पिउटार खाताफोरखौबो नोंथांमोना एक्जाक्टलि लाखुमाफिननानै लोगोसे माने सुफिनना नायनांगौ 1 केजि बा 2 केजि दंना गैया नाया बेफोर माने हमना मोनोब्ला डाइरेक्ट अट'मेटिकलि भिडिअ बानायनांगौ लोगोसे डाइरेक्ट सोबाला खालामनानै खाना दोननांगौ पुलिसफोरनो फन हरनांगौ बिनि उनाव माने बिसोर मा खालामनांगौ खाना एकदम पुलिसफोरनो हरैनि सिगाङावनो भिडिअ बानायनानै उल्था पुल्था एकदम आथिंनिफ्राय खरसिम भिडिअ बानायनानै लोगोसे माने जोंखौ दोखो दोखो बुनानैसो पुलिसनो हरनांगौ आरो दै लोगोफोर बेफोरबायदि माने हुसियार जा जिखुनु माने जायबायदि नाखौ जेनेबा 3 केजि नाखौ 6 केजि खालामना फाननाय नङा होमबा लोगोफोर 3 केजि नाखौ 6 केजि खालामना फानोब्ला दागा फाला मारिनानै बा बेसे फायदा जागोन केजि 500 बा 1.5 केजियाव 1500 फैसा ओरैनो आरो 15 फैसा 3 केजि जाखाबाय नालाय 1.5 केजि 3 केजि नाखौ 6 केजि खालामना फानोब्ला बेसे जागोन बा
3 केजि निया ओरैनो हमना लाखा 6 केजि ओंखारहैबाय बा आधा केजि 1 केजि बुजायबाय नङा होमबा लोगो बेफोरबायदि माने बिराद फायदा जानो नागिरो मुस्लिमफोरनि आइडिया माने ओंखायनो माने सुनायफोरखौ मोजाङै नाय लोगोसेयै बिसोरखौ माने हौवासा मानसिफोर गैयाबा बेफोरखौ माने नायखानाङा आरो लोगोफोर एकदमबारे हमनानै बुनो साजानाय एक्सन लाबानो जाबाय लोगोफोर आरो इसिनि ना दं होननानै माने सोरबाफोर खान्थादो डाइरेक्ट खनसेनो दै लखबजोबो ना बेफोरखौ माने एसे एक्सन लाबानो जाबाय नायबानो जाबाय एकदम माने मुस्रिफोराव सुजोबनानै कम्पिउटार खाथायाव दिखांना होनांगौ सिगां माने सुग्रुनो खांनानै ओमफ्राय माने बिनि उनाव मा खालाम नाखौ हमथाखाबा जाबाय मानसिखौ खान्थाखौ लखबलाङोबा डाइरेक्ट हमथाखानानै मुस्रि लखबनानै डाइरेक्ट माबायाव मिनि फिसा फिसा खाथाफोर थायनायफ्रा हायथाना होदो लोगोसे गैयाब्ला फैसाबो हरनाङा मानसिफोरखौ दोखो दोखो बुब पुलिसनो हरबानो जाबाय आजिखालि दिनाव बिराद हुसियार खालाम आजिखालि दिनाव बांगालफ्रा बर' गामि गामि हाबदों ना फिसा फानदों सोरनोबा हानायफोरखौ एसे खमावनो होलांदो सोरखौबा माने एकदम न'फोराव माने हिन्जावफोर गैयै न'फोराव जिखुनु हौवाफोर गैयै गथ' गथाय गैयै समफ्राव अखा रे हानायफ्राव मुस्लिमफ्राव मोनहैगोन मागोन साहा लोंनो नागिरगोन दै लोंनो जागा बिफ्लागोन बेयावनो माने मोहिनी होसिगोन मबाइल नाम्बार लासिगोन बेफोरबायदिनो माने जोंनि हिन्दु धोरोमनि आसामिसफ्रानो जा बर'फोरानो जा मिरियानो जा नेपालिफोरानो जा बेफोरबायदि माने लाना खारखोमा लांनो एबा माने इमारजेन्सि माने रेप खालामनो नाजानाया बिसोरनो आरो बिसोर माने नामखौ मोनब्लानो जायो डाइरेक्ट माने नोंखौ माने नामजों मबाइल नाम्बारजों मोनब्ला नोंखौ जाहाथे अट'मेटिकलि नोंखौ माने मोहिनी होनाबो लाना थांगोन आरो बेनिखायनो माने जाय बायदि न'खराव माने गार्जेनफोर गैया हौवाफोर गैया अब्लाबो माने बिसोरजों माने ट्राम्स जानो नाङा बिसोरनि आइडियाखौथ' मिथिखायो नङा होमबा लोगोफोर जोंनि बर' हिन्जावफोरा माबायदि जिखुनु हाबा जाखानाय गथ' सानै साथामफोरानो जिबायदि आथा सिथा जायो नङा होमबा लोगोफोर बिसोरनाव माने बिराद गिदिर गिदिर हिन्जाव रासिनि जिखुनु माने हिन्जावफोर आथा सिथा जानाय जिखुनु माने बिसोराव माने बिराद गिदिर गिदिर ताबिज थायो आरो नुब्लानो महर गाज्रिबाबो एकदम डाइरेक्ट माने रायलायनाय आवाजावनो जागोन आरो माबानि एकदमबारे हिन्जावफोर गोसोथोनायनि बिसोर माने बिराद गिदिर गिदिर माने राजमिनि ताबिज गानजोब बिसोर माने दै आरो लोगोफोर दिनै नि भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय समाव लोगोफोर आंनि बुंनायफोरा सोरबा सायाव माने गोरोन्थि बुंफ्लांदोंबा निस्सय बर' हारिनि फिसानो आंखौ गोरोन्थि थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेबां लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।